लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय मर्निं नै फुंनिफ्राय बरायहरलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आंहा नै मैगं सायनायनिफ्राय बरायहरलायबाय आंहा दिनैहाय ओंख्रि संनाया थिग मथन डिसिसन जायाखै अनलाजों मेवा दाउ मोनायाव दाउ सिथारदोंमोन ना मोनायाव दाउ सिथारनानै एसे दंबावो संनाय जायो ना मायो नोंथांमोना बिदिब्ला दिनैबो आंनि भिडिअखौ नायजोबलांदो लोगोफोर मेवा अनला दाउ संनोसै नै मेवायाबो जि औवा बुरखानि मेवा मैया बिफामोनाव लाना फैलायबाय आंहा मादै जासुदैया जानायखौबा जेरावखि थाङा थिखोनानै लाफायो मेवाया जि गोदै बिसिनि मेवाया मेवा अनला दाउ संमारनोसै लोगोफोर जानोसै मेवा अनला दाउ गोथावनो लकेल दाउ न'नि दाउसा रेथेथे सिथारदों मैया मोनायाव बेखौनो गोथाव जाथोंसैलाय मादैया सुसु सासा हुहु हाहा होनलायनाय सिखाया मोजां नङाहाय बियो बोरैबा हरलाय बे सिखाया गेजेरजों हाखावबासो मोजां जायोहाय आयु एसे गोरा बै मोनसे मोननैमोन ओमफ्राय लाबोजोब होनदोंमोन ओमफ्राय आं लाबोआसै एफा बुरजा मानसिसोल' भाजासो गोथाव मोनथारो आं भाजायाबो अमाजों मालाबा भाजा जानांगौलै फिफा अमा बेदरजों जि जानो लुगैनानै दं भाजा मेवाखौ नाय लोगोफोर बानलु सिब्र' किं सिलि ना मा होनो आसार अनलाजों जानोसै दिनै अनला ओंख्रियाव आयु जानो हागोन ना हायाथाय जि बुरजा लाबाय आं जानायानो जाया नै लोगोफोर आंहा नै जोगोनार बिजौ भाजा आङो जोगोनार बिजौखौ बारा मोनहो हाफ बइलसो आंना मेवा अनला ओमफ्राय दाउ थ' आखला गाज्रिफ्रा गोथाव जाग्रोग्रा आयु गुदुंथार बे खुदैखौथ' दांनो हागोन ना हायाथाय दासो मोनदों आयु गुदुंथारलै गुदुं बानलु सिब्रुआ गोसाथार गोसाथारलै मेचिन होनाया एं खोमासो नांलायलायबाय आङो सासे दुगैगासिनो बेहा थाग थिग आं ओंखाम जाबा दुगैनाय टाइम जाखायो सब समाय खोनागोन नोंसोरो मेचिन सालायना होखायो बे सब समाय आंनि ओंखाम जानायाव मासि गुदुं गुदुंथार दाउ बेदर
दाउआ दाउसा थेस्लेना गोथावमोन हां अनलाजों दाउ गिदिरखौ जानो नाङा दाउ दिखुराफोरखौ जाबा जि मिलौआ गोथाव जाथारदोंलै अनला ओंख्रिया बानलु आसारा गोजाथार दाथ' मोनदाना थिंसिदोखौ अखा हाबाय हा आसार खालामनानै दोनबाय नालाय मोनजाबाय आथिं आयौ गुदुंथार गुदुंथार अनला ओंख्रिया थाब सुबा आयौ जि गुदुं फांखाबो होआसै नालाय आङो फांखा होबाबो भिडिअ'आव दावराव खोनायो उफाय नट गरमावबाबो नोंसोरनो जानानै देखायबाय सनाफोर मजा गुदुंथारलै नङाबा एसे दहायनो मोनदों अनला ओंख्रिया जादा बारा मोजां नङा दे एसे बोरैबा जाद अनला ओंख्रिया अयबासाथ' गाज्रिखा गिलास लानाय नेम गैया ओंखाम जाबासो गोसोखाङो गिलास लानो माने गिलास लानाय हुदाया गैखाया बथलजोंसो लोङो माने बथलाबो गिदिरखौसो मोनबाय खाथियाव गैया बथल फिसा आयौ गरमथारलै औवा बुरखानि मेवाया जि गोदै गोथाव जायो लोगोफोर आंहा नै टाउनाव ओंखारबोलायबाय बिराद मोजां बोथोरा दिनै अखाबो हाया सान्दुंबो नङा बार खोलो खोलो बाजार गिदिंदों दिनै एसे सानडेनि जा क'क्राझारा सानडेआव बाजार दं কি হবেন নাকি आंहा जेखाइ नागिरफैदोंहाय लोगोफोर जेखाइ नागिरग्रा कत कैसेबा दाम बाबा जेखाइ खबाइ बिदिखौ लानाङा दाना जि जेखाइफोराबो गोरलै गोरलैखौ खालामोना जोरा सेनबो नांगौ नै खौजों खौ जाजोब जेखाइफोरानो कत कैसेब्रा जाखाव इगो हा दाम 280
200 আছে এটা কার তো কোন খালাম Allah gourlaiथार बियो नैबे एसे गोरा आरो नै लोगोफोर जेखाइ नायदों आंहा जेखाइ ना गुरनो हायखांगाबा खबाइबा नै लोगोफोर बेखौ लानोसै जेखाइ आंहा मोजां ना नायदों ओइ 20 थाखा खम करिया दे 280 नि मोनबाय लोगोफोर 280 आयौ माथो